हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय। ओमफ्राय आङो नै जिरायगासिनो सायायाव लामायाव ओरैनो लामाया बैथिं थांबाय बैथिं साहा खोला थांनाय लामा ओमफ्राय जोंनियाहाय सानजा हाबबाय नैबे लामा। ओमफ्राय जोंना न'आ बैथिं नुहुरलै बाबुजों आंजों नांबाय थायो। ओमफ्राय बाबुआ दा जों न'थिं थांदों ओमफ्राय आं जिरायगासिनो दङ सायाव मा खालामनो सान्दुंआबो जि गोसा दुंदों दिनै। ओमफ्राय खामानिबो गैयाखाय दुगैथ'वाखैबो आङो। ओमफ्राय दिनै गंगासिनानो आं दिनै दासो मिथिदों। ओमफ्राय गंगासिनायाव मालाय फुङावनो दुगैयो आंहा ओमफ्राय दाबो दुगैयाखै दिनै आब'नाव फन हरबासो आब'मोनहा फुजा होयो नालाय मिथिबाय आङो। ओमफ्राय आंहा दंगासिनो दा माने फुङाव ओंखाम जादोंमोन नालाय ओमफ्राय दा संथ'वाखैखाय ओंखायनो दा जेला जागोन होनबा संसिगोन होननानै ओरैनो थाथ'गासिनो। ओमफ्राय आरो बाबुनोबो जानो होखादों नालाय ओंखायनो बाबुआ जानाया बावाखै जों जानायाव जायाखैमोन नालाय बाबुआ बियो एसे उनावसो जादों ओंखायनो बाबुआबो उखैथ'नाय नङा होननानै। ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना बिदि बाबुना स्कुला गाबोन खुलिसिगोन। ओमफ्राय आङो बे भिडिअखौ गाबोनसो होनाय जासिगोन। बाबुखौ स्कुलाव दोनलांबा फुङाव टावारा बेयावसो मोजां नाङो नालाय जोंनियावबो नाङो खिन्थु बिराद टाइम लायो आरोना ओंखायनो। ओमफ्राय बाबुमोननि स्कुला जि जायगायाव बेयाव फुल टावार आराम नाङो आरो जेबो आपल'ड खालामनायाव जेबो प्रब्लेम जाया। ओमफ्राय दा जोंनियाव होयोबा एसे बायो आरोना आङो थाब जाया नालाय। ओरैनो भिडिअफोर नायनायावथ' बारा जेबो माबा जाया मालाबाल' जायो थेवबाबो बिदि माबा माबि डाउनलड खालामबा बा भिडिअ आपल'ड खालामबा जाया मोनो ओंखायनो। ओमफ्राय गाबोनसो होगोन आं बे भिडिअखौ ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय था भिडिअखौ। बेनाव ओंखाम जागोन अमा बेदरजों गाबोन स्कुल खुलिसिगोन। गाबोन स्कुल खुलिसिगोन नोंना थांना थाङा गाबोन स्कुलाव थाङा थाङाबा मा जागोन नोङो मोसौ गुमग्रा जागोन लावखार जागोन जायाबालाय मानोथो होमबा लेखा फरायनांगोन ना फरायगोन मेंखाङा मेंब्रां जाबाय माथो मैला जाबाय मोखाङा। बाबुमोना मालाय स्कुला फाक्का होबायनो ओंखायनो बन्द' मोनथ'दोंमोन मालाय फाक्का जाबायनो बाबुमोना स्कुला। बाबुखौ नै ओंखामखौ जानोसै होननायखाय दौफैबाय आङो अमा बेदरजों एसे जाबायबो ओमफ्राय गेलेबाय थाबाय आङो। ओमफ्राय बिमानैजों गालांथ'नानै दुगैहैनोसै नङाबा आंहा बाराद्राय गोबाव जागोन बिफाया गैया थांबाय गामिथिं ओंखारलांबाय। आं ओमफ्राय दा दुगैहैनोसै बाबुखौ दोनथ'लांनानै मोसालायनो गथ'आ गेलेबाय थाथोंसै बियो। मोगथां सान्दुं दुंखादों नै आयौ देनजारनो। बाबुआ उन्दुलांबाय थाम्फै गिदिर गिदिरा जा फैबाय थानाय मोनदों ओमफ्राय उन्दुनायाव जा डिस्टार्ब खालामबाय थाग्रा जादों आरोना दामानि। ओमफ्राय ओंखायनो मुस्रि खोंना होयो आङो सानाव उन्दुबाथाय गथ'आ सिरि मोनबाय थायो माबाबाय थायो माने उन्दुनायाव माबाबाय थायो बेयाव बालाय माबायो नालाय ओमफ्राय गथ'आ बेलथाय बेलसि जाबाय थायो। ओंखायनो दाख्लैनिफ्राय मुस्रि खोंग्रा खालामदों आङो सानावबो दा एसेबां गरमबो जायाखै नालाय आरो बाबुआ गस्लाबो गानजायाखै आं आथिं आखाइ सुखांना होनानै उन्दुनो ओंखारबाय होननानै एकदम हास्लाबथारला आरोना दा गानगोन होननानै। ओमफ्राय आङो गाबनायखाय माबाथारिनि दे होमबालाय होननानै फुथुग्रोबाय ओमफ्राय दा गस्ला सोना होबाबो माबागोन होननानै आं दसे फुथुग्रोदों जि फिनखादों मोजाङैनो। ओमफ्राय मुस्रि खोंनायजों बारा गोजां माबानाय नङा बायदि मोनदों आरो आं दा बारा गोजाङा गोलोमा नालाय बोथोरा। ओमफ्राय सासेया जोंना गामियावनो बे लोगोबो आरो बिबथैबो जायो सोमोन्दोआव ओमफ्राय गावसोरजों समान आरोना इजों बिस्रानि फुख्रियाव ना हमदों नामा ना बोदों बेयाव थांदोंमोन। ओमफ्राय दा ना मोनबोबाय आरोना बायनासो लाबोखो ना ओरैनो हरखो आं मिथिया सोंनाय जायाखै। ओमफ्राय ना फिसाबो ओमफ्राय ना गिदिरबो हरदों आरोना बेखौ सुबाय थादों बियो दुगैखासिगोन होननानै सायबाय थादों। आंथ' दुगैखांबाय ओमफ्राय ओंखामखौ जालानो ओमफ्राय आङो एसे दंमोन आं बेखौ जाबाय दा आंथ' ओंखाम उखैबा थानो हाथारा आंनो ओंखामखौ नांथारगौ आरोना।
नै जेवजे जावजा जोंनियावसो गेलेगासिनो नै लेखा सेखा दाखोर खालामजोब्बाय ओमफ्राय सासे थाखोमादों नै बेलासिबाय ओइ सासेया गैयामोन रेड कालार गाननाया न'आव गैथ'वामोन इसोरो दा दिनैसो फैदों बिसिना बिबौआ रङियाव थाग्रायाव थांदोंमोन बिसोरो मालाय बिबौनियाव गाबोन स्कुल खुलिसिगोन नालाय दिनै फैबाय खोनासंनो बालायलायबाय आं दसे बिसोर गेलेनायखौ नायबाय थाथ'नोसै नै दहाय मिस्टारा मोनबोनाय नाया बेयो ना फिसा फिसा सामब्राम फानलु होना ओरैनो एवबाय एसे सामब्राम गुफुर होना ओमफ्राय ना पिसबो सब्रै हरदों बेखौ सनै दोनना सनैखौ टमेट'जों संबाय मोनखाजोब्बाय ओमफ्राय बाबुआ बिबैनाव थांनो लेंगासिनो थांनोसै गासिबो रेडि खालामखानानै न'खौ मारिनानै मिस्टारा गैया ओमफ्राय नैबेखौ एसे लांफानोसै बिबैमोननियाव हैनोसै नै आं बेयाव जोंहा दा ओंखाम संग्राया बेयाव हंला हंथाना माबाबो गैया दर सरबो गैया ओंखायनो आं बेयाव लाबोजोब्बाय जेबो नङा ओमफ्राय मावजि फैना माबा जानो गिनानै बेयाव लाबोना दोनफैजोब्बाय ओमफ्राय नै नाजों टमेट' संनायखौ गोथाव आंनि फेभरेट बै सनैखौ दोनबाय खर' मोनसे कालारा जि मोजां जाखादों ओमफ्राय नै केमेरायाव एसे मारिबा नुयो ओंख्रिखौ हेलौ गुड मर्निं आंना गाराङा बोरैबा जालायबाय खोलाबदों बिरादनो गगा मोननो नागिरबाथाय खोलाबग्रा गारमा साग्रोग्रा जाबाय आंना दाना मानोथाय ओमफ्राय दा दिनैथ' बाबुना स्कुला खुलिबाय ओमफ्राय सिखारजोब्बाय बयबो साहा लोंखांबाय गासिबो खामानि जोब्बाय ओमफ्राय बाबुखौ दोनलांनोसै ओंखारनोसै मानोसै जों थांबाय थानोसै ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय